Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय ओमफ्राय लोगोसे आङो खावलायहरनो लुगैयो दि जायफोर गोदानै नायगिरि नोंथांमोन चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्टबो खालाम आरो भिडिअखौ दा स्टार्ट खालामसै नोंथांमोना आं दिनै मा मा दिन्थिनो हायो दिन्थिनोसैलाय लोगोफोर नोंथांमोना नायलांदो दाबो नै एकदम आं गावज्रुज्रु आरोना खालि मोखांल' सुदों मोखां सुबाय फुंनि साहा बानायबाय लोंबाय न' बां सिबस्रांबाय सिला सिलि सिबस्रांबाय माने दिनै अखा हायाखै ओमफ्राय एसे दाखोर दालाफोरखौ आङो सिबस्रांबाय ओमफ्राय सुस्रांलायबाय दोनलायबाय आरो दामोलसेखौनो होननांसिगोन जि जोम दंबावो बियो उनाव जासिगोन बेलासियावसो जासिगोन बियो जोंनि हिन्जावफोरनि खामानियालाय बिदिनोसै लोगोफोर ओमफ्राय दा आलासि फैगासिनो बे आलासिया सोर ओमफ्राय आलासिनि थाखाय मा रेडि खालामदों जानाय लोंनाय दा नोंथांमोना दिन्थिलांबाय थानोसै लोगोफोर दा आं आलासि फैनायनि सिगां माने दुगैग्रोनानै लानानै संनोसै आरोना संनानै लाखानोसै दा आलासि फैब्ला माने जिरायनानै आलासिफोरजों मोजाङै रायलायफानो हायो बेखायनो आं दा दुगैग्रोनानै लानोसै ओमफ्राय आंहा नै दिनै सावारनि दैजों दुगैनो मोननाय नंलालाय मानो होनब्ला फुरा जायगायानो बादामालि जाजोबदोंमोन नालाय बेखायनो दा आंना साराहाय एकदम ब्लिचिं पाउडार सारफावनानै गालांबाय आरो दा बियो कर्स लायनो थांदों ओमफ्राय बिनि उनाव फैनानैसो क्लिन खालामगोन आरो बेखौ दा आं बेयाव दुगैथ'ला बैथिं बाथरुम दं बाथरुमाव दुगैहैनोसै मानो होनब्ला बियो आंनि एटाचमोन आरो बेखायनो आं बेयाव जि जोम सुनाय दुगैनाय गासिबो बेयाव आं इउज खालामखायो आरो नोंथांमोनाथ' नुबाय थाखायो जायफोर आंनि ब्लगखौ नायगिरि बिसोरो लोगोफोर आङो दुगैखां लोबखां एसे खानाय खानस्रा खालामनानै ओंख्रि संखांबाय मैगं माखासे रेडि खालामबाय ओमफ्राय नै जोंना ब्लिचिं पाउडारजों साफा खालामनाया माने ब्लिचिं पाउडारा खम ओमफ्राय मोजाङै खारहोजोबनो हायासै आरो नै जेबो नंला बांद्राय लिमोनला गैला जाथ'सिगोन बेनो उनाव होफिनसिगोन मोजाङै ओमफ्राय दा आलासिफ्रा सफैबाय बबेथिं बेसे गोजान सोंहरदों आरोना फैगासिनो बिसोरो खिन्थाहरबाय आङो इदि होननानैहाय फैफेराखै जिहेथु दा नोंथांमोननि सिगाङाव खिथानोसै सोर आलासि लोगोफोर नै धोरगोन फिल्म जागासिनो दङ आरोना नै ओरै नायहोलां संहोलां खालामगासिनो दङ आङो आलासिफ्राबो सफैबाय आरबिन आनै बोलो सोना बोलो आलासिया सफैबाय जोंना बे आंनि बियानै ओमफ्राय बिदाबो दङ आलासिया रावबो नङा बिदा आरो बिबाजै आरोना बियो आंनि बियानै दियार आनै फैदो मा बेलाय बाबासोना भगबानसोना आनैना आंखौ लेखा गोरों खालाम ने आंखौ थाब सेंग्रा देरहोदो स्कुलाव थांनांगौ ना मोजां मोनदों नैबेखौ ग्रिन ना रेड ग्रिन फाख्रा सिख्राखाय मोजां मोनदों नै आनै नाहरलाय सोना नाहरलाय बुम बोलो मोजां मोनथारदों फैदो नोंनि थाबायनायखौ नायनोसै आनैसोना फैदो थाबायबाय नै थाबायनो रोंबाय खेंसै आनै खेंसै हो खेंसै खेंनो नागिरदों सारबिना खेंनो नागिरदों आनै एसे नै बेलाय जोंना बाजैया बिमा फिसा नै गावदां नायनो मोजांथार नै ओमफ्राय नै आंना बिदाया माहाजोन जाथारबाय ओंखायनो खानायानो गैला
सेम्पु फुनांसिगोनसो रज'फिननायनि लाय बिदा बिबाजै आंनि लोगोफोर नायदो नै अन्थावथाव फिसाला सासे गेदेरा बाहेरायाव गेलेगासिनो दं र' खिन्थाहैनि आं सफैखांनाय लोगो लोगो जि अखा हाबाय लोगोफोर नायदो नै अखायानो अखा बोलो बोलो अखा हाबाय ने अखा नायदो अखा हानायखौ ओरै गथ'फ्रा ड्रयिं कम्पिटिसन नै वाव फ्लावार बेनाबो फ्लावार मामिनाबो फ्लावार नै नायदो नै जि मुखुब मालाय कम्पिटिसन नालाय ओमफ्राय नैबे आलासि आरो बियानै मा नाम खिन्थालाय नोंनि नामा मा नाम बिरसन ब्रह्म बियो बिदा नै आनै बोलो बोलो ओइ बेरग'बो नायथारदों गोमजोब्बाय अखा हानानै ओंखायनोथ' नाहरबाय नै अखा हानायखौ आयु बयखौ नायलायबाय नै केलेन्डारखौसो नायदों नै बारजों बिरनायखौ ओमफ्राय लाग्राखौबो नायदों आरो सम सम दा नै आं आलासिफोरनो मा ओंख्रि रेडि खालामदों नै लोगोफोर दालि ओमफ्राय नै बेयाव दाउ रोसि आरोना बेयो माबा माबि होदों बेवहाय माबा माबि माने मगर दुन्दिया जारि ओमफ्राय मामोनलाय बोग्रें रोसि आरो बे ओमफ्राय नैबेयाव दाउदै भाजा ओमफ्राय नैबेयावहाय मैथाजों ना ओमफ्राय नैबेयावहाय ना बाथोन ओरै ओंखाम जानहरगासिनो आङो थोआ जाजानो गिदों बेखिनि लोगोफोर नों माम जाला नै नों माम जाला मेंग' जाखांखाबाय ना होनदो दे होनदो ना सोरखौ नुहुरदों नोंलाय नै सोरखौ नुहुरदों नोङो नै आलासि फिसाफ्रा ओरै जाबाय बिरसन दादानो आलासिया थांनो ओंखारबाय नै जोंना बोरा आसा बोलो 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 आनैनाव फैदोंमोन ना नोङो आया हिलिनि फैदो थांगोन र' गारिजों दोनलांनो नागिरबाय आलासिफोरखौ बोरो आलासि दोनलांग्राफ्रा दे खिंदो बुम बुम ने आनै ने बुम बुम गाखोदो आनै बे खोदोम थलायाव नेबाय थादो नोंसोरो मेरला मोनो आहाबो दोनलांसै खोदोम थलासिम थांफानोसै ससे आनै बाय बाय होननाय दे खरसासो जायो नांनायनि नाङिनि खरसा जायो क'क्राझार टाउनाव फैबाय ने आनै ने फुदो स्टेनसिम थांदो सना गारि गाखोदो थांदो जों दोनबोबाय नै स्टेनसिम थांबाय बिसोरो दे थांदो बाय बाय आलासिफोरखौ दोनना फैनानै नै दा आं क'क्राझारखौ एसे देखायनोसै लोगोफोर नायलांफिनदोलाय थांलाय फैलाय नै बियो डन बस्क' स्कुल क'क्राझार नै बिराद गिदिरखा गेट मोननोसै लोगोफोर नै गेटखौ दिन्थिनि आं नै बेलाय डन बस्क' नै बबेथिं थांनो जोंलाय बिथिं थांसै फुजि एक्ट्रेसनिजों दे
लोगोफोर जि मोजां मोजां मालाय न'आ नै सारि सारि देबदारु बिफां नै देबदारु बिफां होनो ने सार नैलाय नैबे लामाजोंनो फुजि एक्ट्रेसनि न' मोनहैसिगोन लोगोफोर नायलांबाय था जोबजासिम बिल्डिंआनो बिल्डिं लोगोफोर क'क्राझाराव बबेथिं लाख'नो जाबाय आं लोगोफोर बबे साइडनिखौ दिन्थिनो जाबाय नै ओरैबो हरैबो दिन्थिबाय आं नै न'आनो न' एकदम टाउन नालाय जाय बोरै हाग्राफ्रा बिल्डिं आरो बिल्डिं लुखोखायो नै आरोबाव बिल्डिं मोनबावबाय माबायदि डिजाइननि बिल्डिं नायनो नै बिदि स्पिड ब्रेकारानो जि गोजौ गिदिर नै लोगोफोर फुजि एक्ट्रेसनि न'आ नै लोगोफोर आं आदा बाजैमोनखौ खोदोमथलासिम दोनलांनो होननानै थांफादोंमोन ना ओमफ्राय खोदोमथलासिम जायासै डाइरेक्ट जों माने स्टेन्डसिमनो दोननानै बिसोरखौ बिदाय हरनानै दसे क'क्राझारखौबो नोंथांमोननो दिन्थिबाय ओमफ्राय लोगोसे फुजि एक्ट्रेसनि न' सेरजोंनो फैदों नालाय जोङो दा फुजि एक्ट्रेसनि न'खौबो नोंथांमोननो दिन्थिबाय ओमफ्राय दा आङो न'आव सफैनानै नै बे टेबोल स्टुल कभारखौहाय आं बानायफिननो नागिरदों बाजैया दहाय फैसा होलांखाबाय 1000 होलांबाय बेखौ गिदिरबो नालाय बिराद खस्थ'बो दङ बानायनायाव मोनसे बानायलांनांगौ नालाय न'से लोगोफोर ओमफ्राय आङो बेखौ रुगुङाव बानायाखैमोन नालाय सिगाङावहाय बानायला नामा साननानै दोननाय जादोंमोन ओमफ्राय दा लांदां मोनफिननानै आङो रुगुङाव नैबे कालारखौ होना होदों आरो बेखौ फसायदों बाजैया कमप्लिट जायाखै ओमफ्राय आङो माब्लाबा थाङोब्ला आं बाजैनो होनानै फैनोसै आरो मानिबो लाखिखाबाय लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ नेनानै थादोलाय बाय बाय